नोंथांमोननिसिम आंनि सिबिनाय खुलुमनाय समाजखौ नायथावै नेमखान्थि फेग्रा मुवा बाहायनायफोरनिफ्राय गोजानाव दोननो सामना हामना सोदोमस्रि गोनां रंजालि बैसागुखौ समाजाव इयुन जोलैनो होलांनो हारिमुनि गोदान जावरिखांनाय आरो गुस्लायनाय लाबोनो साननायनि हाबाफारिजों रंजालि बैसागु खुंफुंदों भेरगाव हाफागाव प्राइमारि ब्रह्म धोरोम आफादा। बाहिनीगाव आन्सलिक ब्रह्म धोरोम आफादनि बेन्दोंआव थानाय खाथि खाला गामिफोरनि जथाय भेरगाव हाफागाव प्राइमारि ब्रह्म धोरोम आफादा बे हाबाफारिखौ खुंफुंदों। मैया 20 एप्रिलनिफ्राय जागायनानै दिनै 21 एप्रिलाव हाबाफारिखौ बायदि रोखोमनि गेलेनाय बादायनाय आरो गाब गोनां बर'नि हारिमुजों रंजालि बैसागु फोरबोखौ खुंफुंनाय जायो। हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लायो धोनस्री समष्टिनि MCLA प्रेस मोसाहारि, धोनस्री समष्टिनि TCLCC मासिगिरि रुजुग्रा मोसाहारि, ओनसोलनि लाटगांबुरा महेन्द्र नार्जारि, सासे लिरगिरि फोरोंगिरि समाज सिबियारि रसिलाल नार्जारि, IPWनि मासिगिरि सचिन्द्र बसुमतारि, ब्रह्म धोरोम फोसावगिरि बाबा सम्बार ब्रह्म, बाबा रमेश चन्द्र ब्रह्म। हाबाफारियाव ओनसोलनि गेदेमा मेलेमजिबि सानसुमैफोराबो बाहागो लायो। खुंथाय आफादनि सिङाव थानाय गासै 9 गामिफोरनि रायजो राजाफोरनि नुजाथिनाय आरो बाहागो लानायजों हाबाफारिया मेहेरगोनाङै जाफुंसार जायो। जोंनि बे हाफागाव भेरगाव जिथुनाखि रंजालि बैसागु खुंनाय बा रंजाथाइ बेयो जोंनि बर' हारिनि हारिमुखौ लाखिनायजों लोगोसे जोंनि खौसेथि लाबोनो थाखाय जोंनि रायजो राजानि गेजेराव अनलायनाय खौसेथि लाबोनो थाखाय आरो जोंनि हारिमुखौ मुलुगाव सिनायथि होनो थाखाय जोङो बेखौ खुंनाय जायो। मानो होनोब्ला दिनै जोंनि बर' हारिमुवासो जोंनि बे हारिखौ मुलुगाव सिनायथि होनो हादों, भारत नाङैनो सिनायथि होनो हादों आरो जोंनि रायजो राजानि गेजेरावबो अनलायनाय खौसेथिखौ लाखिनो हादों आरो माखासे हारिमुनि गाननाय जोमनायफ्रा लासैनो गुबुन महर लालांनो हमबायमोन। मानो होनोब्ला गोदान मुगानि सोलायनायजों लोगोसे माखासे हारिमु रावफोरा माने गोमालाङो। दा बेखौ बोखांनोब्ला जोंनो हारिमुखौ नांथारगौ आरो रंजालि बैसागुआ बेनि मोनसे गिदिर बाहागो। गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि बर' हारिया मंगलियान हारिनि दालाय हारि आरो बे हारिया माने मिथिंगानि गेजेराव माने रायजो जाबोनाय हिसाबै मिथिंगानि बोसोर गोदाननि जिथुनाखि सोलायनाय बेजों लोगोसे जोंनि सुबुं जिउआवबो माने थैजों सोमोन्दो दं होननाय बायदि बोसोर गोदान फैनाय लोगो लोगो मानोबा उन्दै गिदिर बोराय बेन्थ' सेंग्रा सिख्ला बयनिबो गोसोआव माने मोनसे ओरैनोबाबो दोहौ जाखांफैयो आरोना, रंजानायनि मोनसे गुथाल लानानै फैयो। बेनिखायनो जोङो बे रंजालि बैसागु आफादखौ खुंनाय जायो। आरो फंसे खोथा आङो रायखांनो गोनां जायो जे जोङो बे बाहिनीगाव रंजालि बैसागु आफाद होननानै जोंहा आगोलाव गिदिरथार रंजालि बैसागु खुंनायनि आफाद दङमोन। दा बे रंजालि बैसागु आफादनि आरो सिगाङावबो माने सारा आसामावनो रंजालि बैसागु एबा बैसागुखौ गामियाव जाला लोंला जौ लोंनानै जानला मोनला मेंख्ल' मेंख्ला माने रंजानायनिफ्राय बोखांनो थाखाय जोंनि बे बाहिनीगाव ओनसोलावनो गिबि माने बयनिख्रुइबो सिगां अल आसामावनो बयनिख्रुइबो सिगां जौस्रां बैसागुखौ खुंनाय जादोंमोन होननानै दाबो गोबां गेदेमा सुबुङा बुङो आरो माखासे लाइसिफोरावबो जोङो नायब्ला नुनो मोनगोन जे बाहिनीगाव रंजालि बैसागु आफाद एबा बे बाहिनीगावआव माने रंजालि बैसागुखौ जौस्राङाव खुंनायाव गिबि खेब माने खुंदोंमोन होननानै माने मोनसे रेकर्ड दङ एबा नाम दङ।
बेखिनिखौनो आङो बुंनाय जाबाय। खुंनायनि गेजेरजों ओनसोलाव माबायदि सोलायनाय फैदों? बेखौ खुंनायनि गेजेरजोंहाय जोंनि ओनसोलाव आङो बेखौनो बुंदों, जोंहा खौसेथिया बांदों, अनलायनाया बांदों, हेफाजाब होलायनाया बांदों, लोगोसे हारिनि नेरसोन आर'नाइ, गामसा, दख'ना, फालि बायदि मैया गाबनि गाननाय जोमनायजों लोगोसे बायदि मैया हारिमुनि नांगौ मुवा बेसादफोरखौ जोङो माने फोसाबबोनो हादों आरो साबसिननिफ्राय हामसिन खालामनो हादों। आरो बेजों लोगोसे जोङो गुबुन मुलुगाव बा गुबुन हादोरावबो जोङो सिनायथि होनो हादों होननानै जोङो बर' हारि हिसाबै जोङो माने गोग्गानानै लानो हायो। ब्रैथि जोंहा बेरगाव आरो हाफागाव ब्रह्म धर्म आफादनि बानजायनायाव जिथु मोनसे गेवलांहै मोनसे बारदै सिख्ला बादायलायनाय मोनसे हाबाफारि सोलिगासिनो दं। खोब मोजां मोनसे परिबेक, मानोना बैसागु होननाय लोगो लोगो जों साफ्रोमबो बर'आ न'आव हाबसोना थानो हाया। मानोना बयबो जोङो गावनि गोसो, गावनि जिउ गासैखौबो जों बे रंजानाय हगारसारो। दा बेनि गेजेरजों जों मोनसे फोरमायो जे बैसागुआव गोबां ओंथि हाबना थाबाय, जों बयबो मोनथिगौ। बैसागु होननाय लोगो लोगो जोंनि बे रावनि सोमोन्दो दं, जोंनि गायनाय फुनायनि सोमोन्दो दं, जोंनि हारिमुनि सोमोन्दो दं, गासिबो बेहाय हाबनानै दं। ओंखायनो दिनै जों बयबो माने रंजालि बैसागु फोरबो फालिनो थाखाय जों उदालगुरि जिल्लानि सिङाव मोनफ्रोमबो गामिनि रायजो राजाफ्रा जेरैबायदि देग्लायनि बैसागुआव गाजा गोमजायै मोनसे फालिदों, बेनो जोंनि फैबाय थानाय इयुननि थाखाय मोजां मोनसे फिथाइ आरो। ओंखायनो खालायदों बे बोथोरनि मोनसे फोरबो, रावबो जिरायना थानो हायाखै। आरो अन्य बोसोरनिख्रुइ देग्लायनि रंजालि बैसागु फालिनाया खोब मोजां मोनसे मेहेर गोनां जादों। आरो मोनफ्रोमबो रंजालि बैसागु खुंग्रा आफादफ्रा एखेबारे मोनसे जानजि खाफ्रानानै बे बैसागुआव गोसो गोरबोजों फालिदों आरो बेनो फोरमान जे जोंनि इयुननि थाखाय बे मोनसे मोजां फिथाइ होननानै आं सानो आरो। ओंखायनो आसा खालायदों फैबाय थानाय दिनाव जाहाथे नैबे भेरगाव आरो हाफागाव ब्रह्म धर्मनि बे आफादा जेरै बोसोरफ्रोमबो फालिनो हाथों आरो बेखौनो आरो फैबाय थानाय दिनाव आरो साबसिन खालायनो हाथों आरो। ओंखायनो दिनै जों बेखौनो खावलायगोन आंनिफ्राय आरो जे जों जिरायना थानो नाङा, जों मोजाङैखौ फालिनांगौ। मानोना आरो बेजों मोनसे मेसेज जोङो इयुन जोलैनो होलांनो हानांगौ। मानोना जों गेजेर गेजेर मा जायो, गाव नार्भास जायो आरो नार्भास जानो नाङा। मानोना जों साफ्रोमबो जों बुजिगौ बोथोरा जिबायदि जोंखौ खावलायदों, मुगाया बायदि जिबायदि हांख्रायदों, बेबायदि जों साफ्रोमबो जुदि खौसेथियै जोंनि गेजेराव गोरोबलायनाय, अनलायनाय आरो बुजाफोरा थाब्लानो जों मोनसे समाज, मोनसे हारिमुखौ लोगोसे जों मोनसे माहारि हिसाबै जों थांना थानो हागोन आरो। ओंखायनो आं खावलायदों बे खुनु माने धोरोमनि फारागथि थानो नाङा, माने भाषानि फारागथि थानो नाङा, राजनितिनि फारागथि थानो नाङा। जों बैसागुआव बयबो गाजा गोमजायै जोंनि गेजेराव अनलायनानै बे जोंनि मोनसे फोरबो हिसाबै जों बयबो बोजबना लानो थाखाय आं साफ्रोमबो बर' रायजो राजाखौ नोंथांमोननि गेजेरजों हांख्रायहरदों आरो। माननि आलासि हिसाबै लेंहरनाय हिसाबै आङो बिथांमोननि खावलायनायखौ आङो आजावना लानानै दिनै बेयाव नुजाफैनो हादों। आरो बेयाव नुजाफैनानै आं खोब गोजोननाय मोनदों। मानो होनना बुङोबा दिनै जौसाङाव लाबोनायनि जि उद्देश्य, जिहेतु बेयाव जौसाङाव लाबोनायनि सिगां एबा प्लेटफर्माव लाबोनायनि सिगां गामि गामि रंजालि बैसागु जि खुङोमोन, जेरैबायदि खुङोमोन, फ्राय माने सप्तासे गाहाम खुंनायनि उनावहाय माने लोंनाय जानाया खोब बारा जादोंमोन, इनडिसिप्लिन जायोमोन। आरो लामा सामा माने हान्था मेला खालामनाय, गारि मथर बबेबा हाथाय बाजारफ्राव माने मोखाङाव हांगार फुननानै बा थालिर फस्लाफोर दामनानै बा मा होनो हौवाफ्रा हिन्जाव जानाय, हिन्जावा हौवा जानाय, बेबायदि इनडिसिप्लिन मोनसे माने थासारिजों बे बैसागुखौ खुंनाय सिगांनि बोसोरफ्राव नुनो मोन्दोंमोन। बे हिसाबै बे हाफागाव भेरगाव गामिनि जायफ्रा माने समाजनि दैदेनगिरि, जायफ्रा गोरों गोरा आरो हारिमुखौ मोजां मोनग्रा, बिथांमोनहा माने खोब गोथौयै सानखांनानै बा सिन्था खालामनानै दिनैनिफ्राय 4 बोसोरनि सिगां बेखौ मोनसे प्लेटफर्माव लाबोनानै बेयाव गासै 4 रेभिनिउ गामि दङ आरो बे गामि हिसाबै बिथांमोना लोगो नांनानै बेखौ गाजा गोमजायै बैसागु माने खुंबोबाय थादों। बे बैसागु फोरबोखौ जोङो गोदो गोदायनिफ्रायनो जेरै बे सम सफैनाय लोगो लोगो उन्दै गेदेर बोराय बेन्थ' माने गासिबो माने जागरित एबा जांख्रिखांनाय जायो आरोखि। बिनिखायनो बे फोरबोआ बुंनो थाङोब्ला बे फोरबो फालिनायनि गेजेरजों जोंनि समाजा दिनै
खौसेथि जानानै फैदों आरो बे दामनाय देनाय कालसारा दिनै बुंनो थाङोब्ला अल मुलुगावनो गोसारनानै जोंनि बे बर' जाथिनि जिहेथु कालसार बियो जेरैहाय आयनाखौ जोङो गाव गावनि मोखाङाव नायोबा नुयो थिग बेबायदिनो दामनाय देनाय गाननाय जोमनाय मोसानाय मुसुरनाय जों साफ्रोमबो सुबुंनि बर' जाथिनि जिहेथु बे कालसारखौ नुनानै जोङो बे जोंनिनो हारिनि मोनसे कालसार हिसाबै जोङो दा हमदांनो हायो आरो